गमामायै जोङो ग्रेट लस बर' हारिया फैलाव बसुमतारी थांनाय 22 एप्रिल खालि रुंसारि जानाया जोंनि बर' हारिनिल' नङा सावथुन मुलुग आरो हारिमु मुलुगखौ बेयो लांदां खालामलांदों। जोबोद दुखुनि बाथ्रा जेब्लानोखि बियो लोमजादोंमोन बियो लास्ट आंखौ हायद्राबादनिफ्राय फन खालामदों जे रां अनसुंथाइनि थाखाय बिथाङा बुंहरदोंमोन। बेनिफ्राय आङो सानैसो साथामसो मानसि कन्टेक्ट खालामनानै फैलाव बसुमतारीनि हालोदा जे मोजां नङा बेखौ एसे मिथिहोनाय जादोंमोन आरो बे हायद्राबादनिफ्राय फैखालिबो आंनो फन हरदोंमोन। बेनिफ्राय बे रंजालि बैसागुखौ बिराद गोसोखांबाय। आं बुंबाय फैलाव भाई नों रंजालि बैसागुखौ गानो नाङा। आङो फैला मेन्डेलाजोंबो आङो कन्टेक्ट दं, जगतजोंबो आङो कन्टेक्ट थायो आरो बे ओनसोलाव हालामाव सिमला कख्लाबारि नोंथांमोननि एलेकायाव जगतखौ लानानै फैला मेन्डेला बायदिसिना लानानै ओरैबायदि रिंगु दामसानि जमायग्रा कमेडियानफोर बहाय उजिदों आरो बहाय फैलाव बसुमतारीबो सासेमोन। जेला बियो 22 अक्ट' खालि डाउन टाउनाव रुंसारि जानायखौ जों खबर मोनो जोबोद दुखुनि बाथ्रा। बेनिफ्राय बियो गामियाव लाबोनानै बेखौ जोबथा बिथांखौ बिदाय होनाय जादोंमोन। दिनै फैलाव बसुमतारीनि बे हारिमु फोथाराव बिहोमा होनाया बर'आवल' नङा बिथाङा 2013आव जेलानेखि मनज शइकियानि दैदेननायाव बेहरबारि आउटपस्ट स्टार्ट जायो एनके टेलिभिजनाव होमब्ला 2015आवनो बियो बसुदा होननानै नाम लानानै बियो ओरैबायदि जमायदों ओरैबायदि माबादों फैलाव बसुमतारीनि थाखायनो आरो केकेनि थाखायनो बेनिफ्राय महननि थाखायनो जोङो टिभिखौ खुलिबाय थायोमोन फैलाव ओंखारसिगोनलै होननानै। दा बे मानसिया दिनै रुंसारि जालांबाय। नंगौ मानसिया जोनोम जायोबा सानसे बेलासि थैयो बेखौ नंगौ। बेयो जाहैबाय नबडि केन एस्केप फ्रम दा ले हेन्ड्स अफ डेथ होनदों। थैनायनिफ्राय रावबो रैखा मोना, जोनोम जाब्लानो बे थैखागोन। नाथाय थैनायाव अनेक जाहोन दं। 16टा खारनाव मानसिया थैयो। बेखायनो होनदों बार्थ इज दा मेसेन्जार अफ डेथ। जोनोम जाब्ला मानसिया थैगोन बेखौ माने बुंदों आरो शेक्सपियाराबो बेखौ बुंदों नबडि केन एस्केप फ्रम दा ले हेन्ड्स अफ डेथ। फैलाव बसुमतारीया दिनै खम बैसोआवनो 1970 मायथाइयाव जोनोम जादों। बेसेबां बैसो जादों बे मानसिया रुंसारि जानानै जोंखौ लांदां खालामलांबाय। आङो दिनै बे बुब्लियाव फैलाव बसुमतारीनि सिया बा बिनि माने आत्माया जाहाथे सान्थि थायो जोंखौ बोर हरो। रिंगु दामसा बर'आ जे माने आवगायगासिनो दं दिनै बागुरुम्बा बारदै सिख्ला माने दाउस्रि देलाय खेराइ मोसानाय बायदिसिना। दहाय हांख्राया होनदों अस्तार कामिनी नार्जारी बेनिफ्राय खिरर खाख्लारिमोननि उनाव जोङो फक सिंगार हिसाबै फक मिउजिशियान हिसाबै जों फैलाव बसुमतारीखौ लानो हायो। जोङो मुखुथारनांगोन। बेनिखायनो आङो दहाय हांख्राय बुंनाय बायदि बिटिआर दानि सरकारा माने बिथांनि मुसुखा बानायनायजों लोगोसे बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय जोङो खावलायनांगौ आरो खावलायनायखौ बिथांमोनहा माबागोन एक्सेप्ट खालामनानै लागोन होननानै आं सानो। आरो दिनै फैलाव बसुमतारील' नङा जोंनि बर' हारियाव गोबां माने बेबायदि रिंगु दामसा हान्जानि रिंगु दामसा माने महरगिरिफोर थैलांबाय। दिनै फैगौ 30 मे खालि नै गाबोन समफोर माने अल बड' टिभि रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सिएसन हारिमु आफाद आरो बिटिआर सरकारजों लोगो नांनानै
1955 मायथाइनिफ्राय 1984 मायथाइसिम बड'लेण्ड मुभमेन्ट जाजासिम माने बेसेबां माने जोङो बागुरुम्बा आरो खेराइ आरो बेबादि बारदै सिख्ला बायदिसिनाखौ बोरै प्रिजार्भेसन खालामबोदों, बोरै जोङो भारत दरबारनि 26 जानुवारि आरो उदांस्रि सानाव जोङो बोरै दिन्थिहैनो हादों, बेनि गासै जारिमिनखौ बुरखांनानै बिथांमोनहा 30 मे खालि क'क्राझारनि UN कालचारेल कमप्लेक्सआव बिथांमोनहा जुथुमनानै सावरायगोन। बे मोजां बाथ्रा। आरो दिनै बर'नि माने गाननाय जोमनाय बायदिसिना जानाय लोंनायाबो GI टेग मोनबाय। दिनै जोङो माने ओरैबायदि कमेडियानफोर दङ, आङो फैलाव बसुमतारीजों आंनो फिननाय नांगौआव आं एक्टिं खालामफानायाव मोनसे आं नुदों जे बावहाय माने फैलाव बसुमतारीया इमान अमायिक, इमान माबायो, बे जमायो, जमायनानै फैला मेन्डेला बायदि बिराद जमायो बिसोरो। आरो फार्स्ट कमेडियान हिसाबै जों बे साथामखौनो सानना लायो, फैला मेन्डेला आरो फैलावखौ जों साननानै लायो। बेनि उनाव होनब्ला होननायाव जेला शुटिं जायो रजेन नार्जारिनि न'आव, आं बिराद मिनिबाय बेखौ। टिपु नार्जारियाबो खम कमेडियान नङा, नोंथांमोननि साउथ अरबिटानि बिराद जमियो बे थाब्ला। गतिके जोंनि गेजेराव बिराद कमेडियान दङ आरो फैलाव बसुमतारी बे कमेडियाना दिनै जोंनि समाजनिफ्राय एंगारलांबाय। नाथाय बेनि जिथु कन्ट्रिबिउसन, बेनि जिथुनाखि बिहोमा, बे बिहोमाखौ जों बावगारनो हानाय नङा। आङो 1985 मायथाइयाव बेखौ लानानै आङो मोन 8 बैसागु मेथाइ रेकर्डिं खालामदोंमोन नुनमाथियाव। बे एकदम एसेयावनो मिउजिकखौ होनो हायो, हारमनिबो दामनानै मिउजिकखौ होनो हायोमोन बियो। बेनिफ्राय मबाइल गाबबायहाय आदा फैलाव खानाय गोलावनि बे मेथाइखौ जोङो माने माबादोंमोन। आरो बे रेकर्डिं खालामनाय मेथाइखौ आङो सिनेमायाव MD प्रडाक्शननि सिनेमायाव आङो होनो हादोंमोन। सना बियो मा सिमाङाव नोंथांमोना नायोबा आङो एक्ट्रेसनि बिफा जादोंमोन। बावहाय फैलाव बसुमतारीनि गानखौ जों सोदोंमोन। बेनिफ्राय थुंगिनाय दारायावबो आङो फैलाव बसुमतारीनि बे रंजालि बैसागोनि मेथाइखौ आङो सोदोंमोन। बेनिफ्राय आंनि गुरु बियो फैलाव बसुमतारीया। दा फैलाव बसुमतारी थैनाय लोगो लोगो, रुंसारि जानाय लोगो लोगो जोंहा आखाइ बायनाय बायदि जादों। दहाय जोंहा बे सानसुमाया जिथु खनदों, बे फैलाव बसुमतारीनि माखासे ओरैबायदि अमर गित दं, फैलाव बसुमतारीनि माखासेफोर ओरैबायदि गोसोखांथि माखासे बैसागु मेथाइ दङ, बेखौ जोङो रैखा खालामनांगोन। दिनै जोंल' नङा, न'खरनि मानसि दुखु मोननायजों लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा बे ओनसोलनि सिबिनां रायजो राजा, बेनिफ्राय गासै समग्र माने बर' जाथिया दिनै फैलाव बसुमतारी रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। बेनिखायनो आं सानो जे बेहरबारि आउटपस्टनि बिथांमोननि गस्थियाबो हयथ' बिथांमोनहा फैगोन आरो बे बेहरबारि आउटपस्टनि मानसिफोरखौ आं बुंदों যে फैलाव बसुमतारीर जितुनिखि प्रतिभा, সেই प्रतिभाটো रक्षणाबेक्षण करार कारणे आपनालोके पदक्षेप लওক। आरो फैलाव बसुमतारी अकल माने कमेडियान নহয়, अकल सिंगार নহয়, अकल मिउजिशियान নহয়, हि एजन डाइरेक्टर, संगीतनि बियो अभिज्ञ एजन व्यक्ति आं होनदों बिथांमोनखौ। गतिके बिथांमोनाबो हयथ' असमियानि जायफोरनिखि सिरियाल बानायग्रा दङ बिथांमोनाबो बेखौ गुरुत्व लागोन। लास्टआव आङो फैलाव बसुमतारीजों मोनसे लास्ट आङो साक्षात्कार जादों। बे मानसिया बेंकआव थांदोंमोन। बेंकआव थांनानै नुबाय आङो मानसियाथ' माने हामलं जाखो बियो। बेनिफ्राय हे आदा आंहा बेमार जादोंलै होनबाय। दहाय बिजिराबो होनबाय जे बे बेमारखौ लानानैनो बियो बगाजुलियाव रंजालि बैसागु गादों। लास्ट बिनि रंजालि बैसागु गानाया 16 तारिख आं मिथिनायाव। बेनिफ्राय बियो हादिया, बेनिफ्राय बे गानो हादिया।
मानसियानो माने बे बैसागु होनबाथाय फाग्ला जाखायोमोन बियो बेबादि मानसिखौ जों दिनै गोमानानै लाबाय बेनिखायनो आङो अर्गेनाइजिं कमिटि लोगोसे बिटिआर सरकारखौ आं साबायखर बावदों जे जोङो अन्तत फैलाव बसुमतारीखौ सन्मान होनानै सन्मान होनानै जों बेबादि एरेन्जमेन्ट खालामनानै जोङो देखायनो हादों जोंनि मानसिखौ जे जोङो गुरुत्व होबाय थायो जोंनि मानसिखौ जे जोङो गुरुत्व होनो रोंगौ बे हिसाबै जोङो एस्टाब्लिश मोनसे खालामनो हादों बेनिखायनो आं सानो न'खरनि जायफोर मानसिफोर दं न'खरनि मानसियाबो साननांगोन जे नंगौ फैलाव बसुमतारी हारसिं नङा बे बागाजनिनिल' मानसि नङा बियो बर' रायजोनिनो मानसि बियो बर' हारिखौ बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा सासे मानसि बियो बे खोथाखौ गोसोआव लानानै जोङो अराय फैलाव बसुमतारीखौ जोङो गोजोर खालामनो नाजानांगोन आं बेवहाय फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आं दाखालि बेवहाय लाबोखालि आङो फैनो इस्सामोन खिन्थु मानिबा मोनसे खारनाव आं फैनो हायाखै खिन्थु आङो फैलाव बसुमतारीनि बिनि बिखायाव बिनि माने गोसोआव आं दंबाय थायो आं बेखौ बोरै माने सारादुखालि बोरै बावहैनो हागोन आं बेबायदि साननानै दंखायोमोन आं ओंखायनो फैगोन होननानै बुंहरखादों आरो दिनै आङो बावफैनो मोनबाय आरो दिनै मोजाङै बेवहाय सावरायनायबो जाबाय मेथाइबो खनबाय बिनि मेथाइखौ गोजोर खालामनो खननायबो जाबाय बेनिखायनो आङो मेनेजिं कमिटिनि आं बिसेसकै फैला जे बरगयारी बिथां आरो बिथांनि माने मावथि फारियाखौ साबायखर बावो आरो बे हालामनि सिके प्राइमारियानो जा बा लावखाथा एलेखानि मानसियानो जा ओनसोलनि मानसियानो जा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आङो फैलाव बसुमतारीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो बेखिनिखौ आङो इसोरनि खाथियाव आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।